दा लोगोफोर नै न'फोरा लासै लासै सेट जाहोलांगासिनो, दाबो गोबां खामानि दंबावो आरो नै टिभिफोरखौनो लागायाखै, माने मेकानिकखौनो माने खालि मोनाखै, बयबो माने बेबो लगायदो बेबो लगायदो, ओंखायनो भागो मोनथ'वाखै। ओइ बेफोर माने एकदम दाब्बा दिहुनजोबना दोनबाय गारनो थाखाय। नै किटसेनखौबो आरो साफा खालामजोबफिनबाय, बे किटसेननि स्लेटआ गोसोम नालाय एसे धुला नांबानो नुयो, ओंखायनो साफा खालामजोबफिनबाय। किटसेनाव नै फ्रिजखौ लागायबाय, दै फिल्टारफोरखौबो लगायना दोनजोब्बाय आरो। ओमफ्राय आरो नै बे मोनसे रुमखौ माने एकदम माने स्टर रुम बायदि खालामना दोनबाय आरो। आलमारि मोनसेखौथ' माने एकदम नारसो नारसो बुस्थुफोरखौ सोजना दोनखाबाय, माने नाङै बुस्थु आरोना बेखिनिया। थ' बेयाव सोनानै एसे मोजांनो साफा खालामना दोनथ'बाय। बे मोनसे रुमखौ माने स्टर रुम बायदि खालामना दोनदों आरो। नै एसियाबो बाहेरायाव दिहुनना दोनदों, दा एसि लगायनो मेकानिक फैगोननो। ओमफ्राय बाथरुमखौबो साफा खालामजोब्बाय इमारजेन्सिनि थाखाय। बेयाव द्रामखौबो मोनसे दोनखाबाय, मानो होनबा बेयाव दा दै जोबबाय थासिगोन आरोना, मानो होनबा मानसिफोरा दासो फैलांबाय थादों नालाय, बयबो न' साफा खालामबाय दङ। बेनिफ्राय नै हरब्लाबो माने हि सुना होबाय आरो आङो, मानो होनबा दैयानो गैथ'वामोन, दै फैनायखाय हरबाबो जिखौ सुनानै दोनबाय आरो। ओमफ्राय नै एसि लगायनो फैदों मानसि दा। थ' लोगोफोर, ओमफ्राय आं आरो नै दासो दुगैदो लोमै साफा जाखांबाय आरो, मानो होनबा फुरा फुंनिफ्राय मोनानायावल'से ओंखाम संलाय, न' साफा खालामलाय, हि सुलाय, बेखौ सुलाय बेखौ सुलाय, एकदम माने बिराद खामानि बिर जादों आरोना। बोराया जोंहा सुटि लायाखै नालाय, सुटि लायैखायनो खामानिया गासैखौबो आंनो खालामग्रोनो गोनां जादों आरोना। थ' जि हायो एसे खालामजोबनानै दोनथ'बाय, बाखि लासै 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 खालामजोब्बाय थानोसै आरो। थ' लोगोफोर, नै एसि लागायनाया। एसि लगायदोंमोन, नै न'खौ सेस लेथ्रा खालामना गालांबाय, दा बर' सारा सुगासिनो। मपखौ माबाया होबाय, वाइपार होबाय दे फिसिं माबायो इगोदैनो इबे बायरा दोन इगोरो पायदानखौ बाल्थिंसेल' लाबोगोन आङो। इसके बाद मैं खाना बनाऊंगी। ओंखामबो सङाखै, ओंखाम संनो जाबाय। बुंबाय। दैया नै नों भाबिगोन बिराद भर्ति हाबदो, नायबा दैयानो गैया नै, तामान धकेबाज एकदम दैया माबा आरो स्प्राइटखौ दिखा आरो, जेनेबा गिलासाव लखबबा बुरजा नुयो, उनाव फेना जोब्बाथाय बाहायल' नुयो, इबो इगिदिनोखा एखे सेम। Very good, शाबाश। पानी चलता बाबा, देखना बिजली। बिजली करंट मारेगा, करंट मारा तो तुम्हारा बाल गैयालै नैनिफ्राय लांखाबाय नै लै बिस्तर के नीचे से लेके आओ, दै लखबलाय नालाय आइ होखाबाय जाव जाल्ला। एसि खुलिनाय लोगो लोगोनो मान जाबोराव हरबाय। बियो माबामोन आरो फ्रिजनिसो दाब्बामोन, इयो फ्रिजनि दाब्बामोनबा बेखौ दोनबाय थादोंमोन आरो। थ' जोंहानिया उइन्ड' एसिसो नालाय, थ' ससेल'सो थायोना एसिया, ओमफ्राय बे सानैखिनिया खिरखिया खालि थाबा हावा हाबबा एसे हामा जायोना, बे कार्टनखौ बेयाव हास'नानै होबाय आरो ना। थ' बिसिना नै माबाखौबो मेट्रेसखौबो दाखालि लाबोनाय समाव एकदम सस्रे सस्रे लाना फैदो इसोरो, एखे लेथ्रा खालामखादों आरो ना इखो। दा बेखिनिखौ गारनानै फैनोसै आरोना, हरब्लाबो एसे जायगा साफा जागोन आरो। बैयाव इनभार्टार दङ आरो, नै इनभार्टारबो दोङो। इनभार्टारा दा बेयाव दरखार गैया आरोना, मानो होनबा नैयाव लाइटआनो थांखाया थांखाया आरो, लाइटआनो थाबाय थाखायो एनि टाइम। थ' इनभार्टारखौ दा फाननो सानदों आरो ना, कास्टमार नागिरगासिनो आरो फाननो थाखाय। ओरैनोथ' कास्टमार मोनदों, बहुद मोनदों, खिन्थु मोजां दाम होनाय कास्टमार मोनथ'वाखैनो आरो दा। ओमफ्राय बिथिं आं हरनि ओंखाम संनो थाखाय रेडि, स्प्राइटबो लोंगासिनो। सयाबिन रुगासिनो, सयाबिनखौ रुना लाग्राबा बोरैबा मोनामनाय मोनो। माइरंखौ सुनानै दोनबाय, संनोसै आरो। बेनिफ्राय नै बेयाव दाखालि माबाफोरा नै मैया थिखांना लाना फैनायाव माबाखौबो मोनसे सेफायबाय। बैबो मस्थ' गोलोरलै। माबानि इनभार्टारनि बेटारिया बिराद गिलिर जायो आरोना, गिलिरथार बियो। ओमफ्राय नै आयनाखौ दोनोबो खमाय गैया, मानो होनबा बे गोदान कुवार्टार नालाय, थ' दोनोबो गाजोलबो दोनो होआखै आरोना। थ' दोनो हायोना हाया नायनोसै। मानसिफोराथ' ड्रिल मेसिनदो हल खालामदो, सोरबाथ' दोग्राया दोदो, एसे अख्रिया खालामनायफोरा। जोंफोरासो माने जि बुङो खेबसेनो मानियो जे वालफोरखौ दोनाङा, गोदान कुवार्टारा बिदि माबा बे लेथ्रा खालामनाङा होनबा जोंफोरा मानिनानै थायो। खिन्थु बेफोरनि मानसिफोरा मानिनो नागिरा आरोना। माने दोनांगो, माने एसे डिस्टार्ब खागोनसो आरो बिदि खालामनायसो अख्रिया खालामो आरो मा बुंगोन आरो मालायखौ, नङा होमबा? दे लोगोफोर, नैलै बारासारा मालाय जोंख्लाब जासे साफा खालामबाय एखेबारे। नै दाखालि बिसोरो थिखांना लामनायावबो एखे लेथ्रा खालामखादों, सस्रे सस्रे लाना फैदोलै बिसोरो आरो लामनानै लिफ्टनि इयाव गारना होनदो। नोंथांनि सुनांगौमोन दा। बह। है ना? थुलायनि प्लिज माबासो। इसा लामनायानो मस्थ' गारानो। ए नुजानांगौमोन दे। सालायगोन आं दुसुन। बुंगोन नंदोंमोन आङो। छोड़ो यार, क्या बोलने का, बोलते सोचेगा मैं लाइक क्या नहीं बे आनाराबाथाय खबर हरसिगोन होननानै बेखौ बुंदों। एखे आं दांखानानै दोनदों बुंनायालाय। दा नालायखौसो दांलायगोन होननानै बे हबानि लिरदै बेखौ सुनाया खहस नङा। नोंसो सुगोन। बापारे बाप। निया माबोरै सुगोन बेखौलाय? आरो माबादो आरोलाय गोसोम गुफुर बुस्थु ओरैनो बायनो बायनो लेथ्रा नांखायो। नै अरिजिनेल बुस्थुआ बे गाज्रिखानि मासनि हाबखायनै। Oh my God, बिसिना आदार बगै बर' सारा बद बद बद। आं भिडिअ खालामबाय दं नहाय नोंखौ। मा खालामनो बिदि? खामाबा मारै जानो? ओइ कुलारा नोंखौ कारेन्ट मारिना मारियाखै? आंथ' बिसिनाखौनो दांनो हायाखै, एकदम बिसिनादो माबा जइन नांजाबायना होनदों ना। माबाखौ बन्द' खालामदो फांखाखौलाय। इकेर इकेर गाबबाय आरो। लगाया। बा आंनि पसन्दनि बिसा हादरा जोंख्लाबलायदो। नैबे बेसेबां हादरखौ आङो सिरि सिरि बोरायनिफ्राय एसेनानै लाखिनानै दोनदोंमोन, माने फाननो फैदोंमोन आरो। बेसेबां लादोंमोन? 450 थाखा लादोंमोन। जेरै सोर लाखिना नोंसो मिथिगो, आंलाय मालाथो मिथिनो? जायाखै जायाखै, बाराद्राय खाबाय मा गोदो खासोदो। ए बाराद्राय पन्डित गियानि खिथिनाङा, नावमानल' खानांगो बिजौनि खिनिखौ नावमानथि उनाव नैथिनिखौ जेमान खायो खाफायनांगोन दायो बिजौबोल' बाङाय ए। नोंसोर बाराद्राय गियानियावनो थांगोन बा माया माजों नुमाजोलै ना बिसा दोनखो। नैबे बारासिन मोजां। माबे? पिंका। सिंनिया उज्जल होदो न इदो माबानि बिसनायावसो उरुनो लुगैसोबायलै। बक्स फालें। न' गुफुर, आलमारि गुफुर, एसि गुफुर, बिसनादोर गुफुर, मा नांगो आरो? हसेगा एसे बया आराम नांखागोन उरनानै नै जि थान्दा बरियाखा। उफ राम। चलो ओके। बिसिना बखांबाय, ओंखाम जाखां माने नै बिसिनायाबो बनाय जाबाय। ओंखामबो जानाय जाबाय नामा? जायाखै ओंखाम जानाय। बिसिना बखांबाय, खामानियाबो जोबखाजोब्बाय। दायो नैलै आंनि गाबोननि खारनाय खामानि ओंखारसोलायबाय आरो। बेनिफ्राय ओंखाम जानोसै दा लोगोफोर, ओंखामबो जायाखै। ओमफ्राय मोना मोनानि नै बरियानो बेयाव बेलकनियाव जना थाबाय था, बै बेखौ नाहरबाय थानो हागोन आरो। बैनि मोनथाम सिननिया बेयाव पावार प्लान्ट दोङो बेखिनिया, ओमफ्राय आरो बै मन्दिरबो दोङो बिथिं साहा आरो जोंहानि एकदम साहा। फुङावनो सान्दुआ नैखिनियावनो ओंखारखायो आरोना। नैलै लोगोफोर, जि मोजां अखा हादों नैला। वाव, कितना सुन्दर नुदो अखाखौ मारै बेनि खातथालानिफ्राय। अखाया माबा इथिंसो उल्था हादों, साहानिफ्राय खोलाहा हादों, माने सोनाबा हादों, साहानिफ्राय सोनाबा हादों ओरै। ओमफ्राय नै जा गुदलुनि फरायनायफोरखौ बेयाव दोनथ'ना दोनबाय। ओइ गुदलु, उन्दुनो जाबायना जायाखै नोङो? नुद' पापाया नोङो सबि आखिनो होदो। नै जा गुदलुनि स्कुलनिफ्राय फैनाय माबाफोरखौ आं बिदि खालामनानै दोनो आरो। ब्लु लाइट सेन्दाल लावना उन्दुनो हायो मेगना गुदलु। ओइ दोनदो द उरदो, हर जाबाय। अ थ' नायनाङाथ' उन्दुना नायो।